बिदि गोसोखांदों लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे दिन्थिफुंग्रा मालिकनि चेनेलाव खबर बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैयो जोङो मोनसे गोदान ब्लग लाबोदों। नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो। जों मादैजों आंजों दुब्लियावहाय थांगासिनो। जोङो दुब्लियावहाय मेथाइ पेकेट जाहैनो नागिरदों। नैबे लामाया मादैमोनहानि लामा। मारै अनजिमाहा खानाय बोबाय आंबो बोगोमोन खानायानो गैथारा। नै जों दायो दुब्लि मोनहैबाय। मेथाइ पेकेटखौ बेखिनियाव जागोन फाथोबारि खिनियाव। जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा जोबजासे नायलांदो मादैनि लोगोफोर। जोङो फाथोबारि खाथियाव मोनहैबायानो। जों दानिया मादैजों आंजों मेथाइ पेकेट राननानै जानोसै। नोंसोर लुगैनाङा दे मादैनि लोगोफोर। आंबो इउटुबार जानो लुगैसोयोहाय। आंहा मादैमोनहानावहायबासो भिडिअ बनायनो मोनो। जोंहा न'आव रावबो बनायना होग्रायानो गैयादि। मामादों आनैदों पटल खागासिनो। जों बिसोरखौनो नायनो थांबाय। नायनो थांनायावनो ओरैनो भिडिअ लादों टाइम पास। लास्टआव आङो आब'रियानि मेथाइखौ मोसागोन। आं आब' जायाहाय आनैसो जागोन। जों दायो दसे जिरायनानै बेयाव बार जादों गुसु बार। आंहा बेयाव मेथाइबो खननो नागिरनायमोन। मेथाइखौनो आङो बावगारना होसाबाय। फैनै आं मोसासानोसै एसे। जोंनिया भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय। जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोजोननाय थाबाय। नै कबि गायनायखौबो एसे नायदो। आमाइ आनैनि बागान। जोंनि भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। थेंक इउ बाय।